हेलो स्टूडेंट्स नोंथांमोना जायफोरा दिक्षा एपआव जइन जाबाय बिथांमोना माबायदि दा फन नाम्बारखौ एड खालामगोन बा इमेलखौ एड खालामगोन नोंथांमोनाथ' इमेल गैया बांसिनानो गोनांथिबो गैया इमेलनि फन नाम्बारखौ माबायदि एड खालामनांगौ बिनि थाखाय आं नोंथांमोननो मोनसे भिडिअ बानायफिनबाय आं आसा खालामबाय आंनि फरायसाफोरा गासैबो जइन जाबाय दिक्षा एपआव दा जइन जानायाव फन नाम्बारखौ माबोरै एड खालाम बिनि थाखाय आं मोनसे गुसुं भिडिअ नोंथांमोननि थाखाय बानायदों गिबियाव नोंथांमोना दिक्षा एपखौ दिहुनना लानानै मबाइलाव बेयाव क्लिक खालामना हो क्लिक खालामबारे दिक्षा एपनि इन्टारफेसा गेवगोन वेलकाम टू दिक्षा नङा होमबा बेनिफ्राय मा जागोन नाय नोंथांमोना दा नोंथांमोना जेबो खालामनाङा नोंथांमोना जिहेतु जइन जाबाय बेयो जाबाय मा जायफोर बिथांमोना जइन जाबाय बे एपआव माने गावनि नामखौ लिरबाय रेजिस्टार खालामबाय बिथांमोननि थाखाय दा फन नाम्बारखौबो रेड खालामगोन इमेलखौबो रेड खालामगोन खानाय नोंथांमोना जिहेतु राइट साइडआव आगदा साइडआव मबाइलनि राइट साइडआव गाहायाव राइट साइडआव मानसिनि पिक्चार होदों नङा होमबा बेयाव थुनाय लोगो लोगो बिदि अपसन फैगोन नोंथांमोना इडिट अपसन फैदों नाय नोंथांमोना कन्टेन्ट प्रिफारेन्सआव नाय बाखि सायाव जेबो नायनाङा सार कन्टेन्ट प्रिफारेन्सआव नाय रल स्टुडेन्ट नोंथांमोना स्टुडेन्टखा बेयाव जुदि टिचार बा टिचार जागोन अपसना आरो डिस्ट्रिक्टआ बाक्साखा जायफोरनिया जि डिस्ट्रिक्ट बेखौ होबानो जाबाय स्टेटआ आसाम जेनेरेलि स्कुलनि डिस्ट्रिक्टखौ होबानो मोजांसिन जागोन स' नोंथांमोननिया गासैनिया बाक्साखा बा गुबुन डिस्ट्रिक्ट बा गुबुन नांगोन इदिटआव थांनानै हमना ला बेयाव नेमखौथ' लिरखानाय थाबाय आरो स्टुडेन्ट जुदि टिचार बा टिचार हेड टिचार बा पेरेन्ट आदार्स जिदों आरो बेबायदिनो जुदि स्टेटआ गुबुन बा गुबुन होनांबाय जोंथ' आसामनि जाहैबाय नङा होमबा स' बे डिस्ट्रिक्टआ बाक्सा बा बाक्सा बरपेटा जि डिस्ट्रिक्ट दङ बे डिस्ट्रिक्टखौ होजागोन माने आसामनि नालाय स' बेबायदि बेवहाय जेबो गैया बिनि उनाव स्टेट बोर्ड मिडियाम नाय बेखौबो इडिट खालामनो हायो नाय मिडियामाव हमना ला नोंथाङा बड' मिडियामनि मानसि नालाय बा बड' लिरबाय बर' बा बर' एसामिस बा एसामिस जि लेंगुवेज बा बेंगलि इंलिश हिन्दी मणिपुरि आसलते बेवहाय जों ओरै माखासेबो सिलेक्ट खालामनो हायो गोसोबा ओरै हिन्दी ओरै मोनथाम जिहेथु जों मोनथाम लेंगुवेज फरायो गोसोबा जोङो बे मोनथाम लेंगुवेजखौबो माने खालामजायो आरो आंनि बादिबा मानो होनबा जोङो बर' साबजेक्टबो दङ जोंनियाव इंलिशबो दङ हिन्दीबो दङ क्लास आसलते क्लासआ नाय नोंथांमोना क्लासखौ 9, 10 ओरै फज'नो हागोन 8फोर बेफोरखौ फज'नो हागोन गोसोबा ओरै नङा होमबा गासै क्लासखौ फज'नो हागोन नाथाय रियेल क्लासखौ नोंथांमोननि फोरोंगिरिया मा गासैखौबो रिसिभ खालामजागोन आरो फोरोंगिरिनि थाखाय गासैबो एखे जिहेतु फोरोंगिरिफोरा BA पास नङा होमबा बिथांमोना मा 11, 12 लागिबो माने सेलेक्ट खालामजागोन आरो स' नोंथांमोना जि क्लास बेखौ सेलेक्ट खालामजाबाय 9, 10 जि 8 मोनसेनिख्रुइ बारा सेलेक्ट खालामबाबो जेबो जाया खालामजायो जेबो नङा स' जाय जि क्लासनि बेखौ ओरै सेलेक्ट खालामबानो जाबाय बेनि उनाव साबजेक्टखौथ' नोंथांमोना दिन्थिखादों नोंथांमोना गासैखौबो सेलेक्ट खालामजायो ओरै गासैखौबो सेलेक्ट खालामजायो जेबो प्रब्लेम गैया ओरै सबखौबो सेलेक्ट खालामजायो ओरै साबमिट स' बेखौथ' आं नोंथांमोना दिन्थिखादों बेयाव माने खालामनो गोनां जेबोआनो गैया बेनि उनाव दा नोंथांमोननो आङो जा दिन्थिनो थांदों बे जाहैबाय मा साबमिट डिटेल्स बे साबमिट डिटेल्स नुदों नोंथांमोना नाय साबमिट डिटेल्सआव क्लिक खालामबा मा जागोन नाय I wish to share my data नाय state institution Assam Bihar please provide the following details I wish to share my data with Assam नोंथांमोना बेखौ क्लिक खालामनायानो गाहाम जागोन नोंथांनि डाटाखौ शेयार खालामनाय जिहेतु डाटा शेयारिं बे एसे प्रब्लेम दङ स' जों बेखौ क्लिक खालामनाङा उनफोराव नोंथांमोना एक्सपार्ट जानायनि उनाव नोंथांमोनखौ थिनगोन आङो जिहेतु नोंथांमोना दा फरायसा स' फरायसाफोरनि थाखाय जोबोर रिस्कि ओंखायनो आं बेखौ शेयार खालामनायखौ केन्सेल खालामबाय स' नोंथांमोना बेखौ बेक थां बेयाव जेबो खालामनाङा साबमिट डिटेल्सआव खालि नै एड मबाइल नाम्बार नोंथांमोना जिहेतु इमेल गैया दंबाथ' इमेलखौबो होनो हागोन दा एड मबाइल नाम्बारखौ ओरै थुबानो जाबाय जिहेतु नोंथांमोना दिनै मबाइल नाम्बारखौ बोरै एड खालामनांगौ बेखौ फोरोंगोन नोंथांमोना मबाइल नाम्बारखौ एन्टार खालामनाय मबाइल नाम्बारखौ आंबो एन्टार खालामाखै नोंथांमोनखौ दिन्थिनो थाखाय बे साबमिटआव क्लिक खालाम साबमिट ओरैहाय साबमिटआव क्लिक खालामनायनि उनाव मा जागोन OTP थांगोन नोंथांनि मबाइलाव गोसोआव लाखि नोंथांनि जुदि मबाइलाव मोननै सिम दंबा जुदि जाय नाम्बारखौ बेयावहाय OTPनि थाखाय बाहायदो बे नाम्बारा जुदि अफ जाना दंबा डिजेबल जाना दंबा थांनाय नङा ओंखायनो ओरैबायदि खालाम जे मोननै सिम दंबा मोनथाम सिम दंबाबो गासैबो सिमा जेन अन जाना थायो एक्टिभ जाना थायो माब्लाबा मा जायो नेटवर्कखौ सोलायनो थाखाय नेटखौ सोलायनो थाखाय मा खालामो गोबानो बेबायदि चेन्ज खालामनाय टाइम बांद्राय खालामबा बे केन्सेल थांगोन
ओंखायनो थाब थाबनो जों अटिपिखौ नायनांगोन। अटिपि आंनियाव फैबाय, गोसोआव लाखि अटिपिखौ रावनोबो दिन्थिनाङा। बेवहाय आङो ब्लार खालामदो 043 ओरै लिरनानै साबमिट खालामनांगोन। आरो साबमिट खालामबा मा जागोन नाय, मबाइल नाम्बारा एड जाबाय नाय, आंनि मबाइल नाम्बारा एड जाबाय। बेवहाय गोसोआव लाखि, बेवहाय स्टार फैनायमोन, नोंथांमोना साना मबाइल नाम्बारा गैया जाबाय, बिदि नङा, जेबो बिदि नङा बियो। बेवहाय मा जायो, इनफरमेसनखौ क्ल'ज खालामनाय जायो आरो, नङाबा प्रब्लेम जायो। जेरै इमेलावबो मा जायो, बिदि क्ल'ज खालामदो। स' नोंथांमोना बे अटिपि नाम्बारफोरखौ रावनोबो खिन्थानाङा। स' बेखिनियानो। आरो इमेलखौ बोरै एड खालामनांगौ बे सेम। नोंथांमोना जुदि बे इमेलनि अपसनाव थुयोबा मा जागोन, इमेलखौ लिरनाय अपसन फैगोन। आरो बिनि उनाव अटिपि थांगोन इमेलाव, बे अटिपिखौ बेयाव फज'नानै साबमिटखौ थुना होबानो जाफिनगोन। स' सेम प्रसेस। स' बेखौ आं नोंथांमोननो खिन्थानो गोनां। आरो एड रिकभारि एकाउन्टबो होनो हायो। रिकभारि एकाउन्टआव निश्चय इमेल होनो हायो जोङो, इमेल बा मबाइल नाम्बारबो होनो हायो। एक्सट्रा बेलेग मोनसेयाव मबाइल नाम्बारबो होबावनो हायो। स' बेफोरखौ नोंथांमोना सोलोंथ'वाबाबो जागोन। जुदि मबाइलखौ सेलेक्ट खालामबानो मबाइल नाम्बारनि अपसन, गुबुन मोनसे मबाइल नाम्बार एबा गुबुन मोनसे इमेल नाम्बार। स' बेबायदि होनाय बेखौबो नांथ'वा नोंथांनो, जिहेथु नोंथांमोना मोनसेल' इमेल दं बा सोरबा गोबां दंबा बेखौ खालामजायो। नोंथांमोना एक्सपार्ट जानायनि उनाव जि गोसो बेखौ खालामनो हागोन। बिदिब्ला आं सानो नोंथांमोना बुजिबाय फन नाम्बारखौ बोरै एड खालामनांगौ। स' बेखिनियानोमोन भिडिअ'आ। स' थेंक इउ।